Sanda kaham tripri khorang nai tong nai joto khapangni takukte bukuk songno tinini sandani kok bothoma angkha थांनाय बिसिनि फेब्रुवारिनि तालो रमफेर जागनाय उमर सकसुगिया बोरिनो सालबानि यागुलो बलं कथुगो खाजाके मानखा फियाबा पार्टी मुंनो किटिंगिनो कालीकुमार त्रिपुरा मुंगै खरकसा रमजाकमानि यागुलो खुवाई दरबानगो 25 जना हायाकेबा खरकथाम जिबानि कगमां मानै मिया लाइ थांनाय स्रांसालो खुवाई दरबानगो सानजानि दामसिनि तामै सति थामजि तामा जरावो दरबानकनि दरबाफां शंकरी दास फासि अर्डार रोखा फियाबा अकगनो पुइला लाइबुमा सैजाखा खुवाई दरबानकनि पातिमुं पातिमानि ओंखा थांनाय बिसिनि फेब्रुवारिनि तालो खुवाई बकास्तिनि तेलेमुरा आमचाइनि दुस्की कामिवो आबाइकानो दिनैनि ताइकासा आपडेट ओंखा तिनि स्रांसालो हायनो हाय ककमा कासे फाइपिरुखा अमरपुर बकास्तिनि तेरे माइरां हातिवो बाइ इलेक्शन चंमारि ओंबाइ पाइमानि यागुलो बीजेपी आचुक थाइ गथाम कप्लाइ ओंमानि यागुलो आबनो तैनो यागो पालि तैलायै रोजामुं मोसामुं बाइखे लाहार हिमबतक हिमलायै तंथगलाइजाक फेयाबा आबनि लगी चिरिगै अकगबो साखा 46 सुरमावो बाहायख्लाइसेन आबायख्लाइनो फाइने बसकांनि बिधान सभाबो चेन्नाई हिनै शाखा आरो थांगै मानजागैख्या अमरपुरनि एमएलए रंजित दास ते अम्पी मंडलनि प्रेसिडेंट सिपना जमातिया आबायख्लाइनो तिनि तेकासा आपडेट हिंके 1000 पुलिस तलांगनानि वानसुमुं नाहारका हास्तिनि कताल मंत्री सभा आबायकेनो 60 एग्रीकल्चर ऑफिसर ते 25 ICDS सुपरवाइजर तलांजाकनाय ते कतालखे 191 सुपरवाइजर पोस्ट स्नामजाखा आबनि लगी इंडस्ट्री ते कमार्स बेदगबो तलांजाकनाय 22 सेबक आबाहिखेनो लेबर डिपार्टमेंट बो तलांजाकनाय 20 सेबक हास्तिनि ICA मंत्री सुशांत चौधरी प्रेसमिट खलायै साख्लाय रेखा आबाइखेनो तिनि ताइकासा आपडेट हिंके मेलागर थानानि कलेज परि तंनाय खरकसा सिक्लानो खगै तलांगै रमफ्रेमानि पाटिमुंगो स्रांसालो काक्राबन गारजमुरा आमचाइनि खरकसा सिक्लानो रमखा मेलागर थानानि पुलिस बिनिमुं ओंखा मामन मिया फियाबा ताबुक बो पुलिसनि याफानि फादारो पाटिमुंनि मास्टारमाइंड जहागीर हुसैन नो खबै ते खरकब्रै सिक्लारो आबाइकेनो ताइकासा आपडेट हिंके स्रांसालो कलकाता थांनाय हिनै एयार इंडिया फ्लाइटनि खरकसा पेसेंजारनि यागो मानजाखा काइचिदक ब्लेब रांसाकनि बिस्कुट मानजाकमानि पेसेंजारनि मुं ओंखा पलब चौधरी काइचिदक अ बिस्कुटनि हिलेकमानि बेबागै 1 kg at 90 ग्राम आबहाय पाइथागो कास्टम डिपार्टमेंटनि अजमारकनि यागो मानजाकमानि रांसाकनि बिस्कुट ते अ सिक्लानो याफारि रेखा CISF नि जवान दगनो आबाइख्लाइनो खापांनि ताखुकते बुकुकसं जोंनोरनो सालब्रुम सानजानि कक फुनुंनानि बागै चाइतंनाय फियाबा ताबुसुक जरा चाइतगै बतंगो आबाइख्लाइनो नरक पुलानि सिमि पाइथक जरा अ सानजानि कक बाय गोरोंगै तंदि दिनैनि आपडेट असुगनो बेलायनो हामबाय।